जों गावनि हायावनो आवरां बाजाराव लोगोफोर आवरां बाजार नै सावथालफ्रा न' सावबोगासिनो लोगोफोर खारबोजोबनांबाय ओरैजाय साहा सावबोगासिनो आवरां बाजाराव लोगोफोर आवरां बाजार नै सावथालफ्रा न' सावबोगासिनो लोगोफोर खारबोजोबनांबाय ओरैजाय साहा सावबोगासिनो आवरां बाजाराव लोगोफोर आवरां बाजार नै सावथालफ्रा न' सावबोगासिनो लोगोफोर खारबोजोबनांबाय ओरैजाय साहा सावबोगासिनो आवरां बाजाराव लोगोफोर आवरां बाजार नै सावथालफ्रा न' सावबोगासिनो लोगोफोर खारबोजोबनांबाय ओरैजाय साहा सावबोगासिनो आवरां बाजाराव लोगोफोर आवरां बाजार नै सावथालफ्रा न' सावबोगासिनो लोगोफोर खारबोजोबनांबाय ओरैजाय साहा सावबोगासिनो आवरां बाजाराव लोगोफोर आवरां बाजार नै सावथालफ्रा न' सावबोगासिनो लोगोफोर खारबोजोबनांबाय ओरैजाय साहा सावबोगासिनो